थांनाय 1 मे खालि बड'फा रुंसारि जादों आरो बड'फाखौ बयबो बे रुंसारि सानाव मान होनानै बेखौ बयबो सिबिदों। दिनै भारतनि नखर मन्थ्रियाबो बिनि नामावनो दिल्लीनि कैलाश कल'नियाव बिनिनो मुर्ति गायसनदों आरो लोगोसे लामाबो बिनि नामाव डिक्लेयार खालामदों। दा बेबायदि एथ' गोथार फोरबोआव जायखौ बर' हारियानो मडेल माने बर'नि आइकन होनना बुंनो लायो, रल मडेल होनना बुङो। बे बड'फाखौ दिनै सासे असमिया उग्रबादि, असमिया जाथियताबादि, सासे शभिनिस्ट असमिया रन्जित देखा मुंनि पाठशाला स्कुलाव मावनाय मास्टार, बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ टेररिस्ट होनना बुंदों। बेखौ माने सन्त्रासबादि होनना बुंदों। बमा बारुदनि गेजेरजों गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव मोनसे माने भयंकर मोनसे परिबेस लाबोदों होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों, गावनि फेसबुक पेजाव बुंदों। दा जों बेखौ मोननानै आसरित मोनदों। दा जायखौ जोङो बयबो बड'फा होननानै बनायबाय, जाय बड'फा बर'निनो हारिनिनो दैदेनगिरि, जायखौ बयबो गनायो। दा दिनै बे बड'फाखौनो जुदि बेबायदि एथ' गाज्रि बुंनो हाबायब्ला बे बर' जाथिखौ अफमान खालामनाय जाबाय, बर' जाथिखौ हेव खालामनाय जाबाय। बेनिखायनो बे मानसिया बर' जाथिनि सत्रु, बे रन्जित देखा बर' जाथिनि सत्रु। दा बेनिखायनो जोङो बे सत्रु रन्जित देखाखौ जोङो केस होनाय जाबाय। दहाय जों क'क्राझार थानायाव थांनानै केस फाइल खालामनाय जाबाय, FIR होबाय। दा जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे जोंना बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो FIR खालामनाय जाबाय आरो मैया इतिमयधे ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनाबो केस FIR खालामबाय। दा जों बिनि एगेन्स्टै केसखौ जों बेयावनो दोनाब्लानो आरोबाव जों गुबुन गुबुन थानाफ्रावबो जों होगोन आरो जोंनि जिसिबां संगठननि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना होजोबगोन गुबुन गुबुन माने थानाफ्रावबो। बेनि थाखाय जों थियारि जानानै दं। आरो लोगोसे जोङो बयखौबो खावलायो जे बेबादि बर' जाथि सत्रु बेखौ जोङो ल'लारै थानो होनो नाङा। दिनै जोङो बे माने शभिनिस्ट असमियाफोरनि थाखायनो, गरामि असमियानि थाखायनो, दिनै उग्रबादि असमियानि थाखायनो बर' जाथिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोदों, हेव खालामजादों। जेरावनो मोनो बेयावनो सै लै खालामजादों। जों जायगा मोनाखै मोजाङै, जों थांनानै थानो हायाखै मोजाङै, जोंखौ सुख सान्थि जोंखौ दोनाखै। दा जोंखौ बिदिनो हेव खालामदों, मुगैदों। आरो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जिउ गोमानानै थांबाय, रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जानायखौबो दिनै सान्थि दोननो होला बिसोरो। दानि एथ' गाज्रि, एथ' मुगैथाव। दा ओंखायनो जों दिनै दसे आगोल रन्जित देखानि जोङो फुथ्लाबो सावनाय जाबाय। दा जों बिनि गेजेरजों जों मिथिनो सानदों जेसेबां बर' माने जाथि बिर'धि, बर' जाथिनि हेंथा, बिसोर जाहाथे सत्रुफ्रा मिथियो जोंनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसोरो गनायो, रेसपेक्ट खालामो, बेखौ मिथिदों। ओंखायनो जों दिनै बिनि बेरेखा जोङो फुथ्ला सावनाय जाबाय। दा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ जेरावबो थाङो बेयावनो बे हारसा जाथिया मुगैबोदों, नेवसिबोदों। जोंखौ न'आव थांहोआखै, जाहोफायाखै, थाहोफायाखै, सुवा गोनां जाथि होननानै जोंखौ जेराव मेरावनो माने अयथासार खालामबोदों। खाथिबा मारिबा म्लेच्छ करिबा बुन्दामार होननाय बे रन्जित देखानि बंस', बे शभिनिस्ट एसामिस कलिता ग्रुपनि मानसिफोर, बिसोरो जोंखौ बिदि बुंबोदों, सिगिबोदों आरो सिगिनानै जोंखौ बिदिनो माने दबथायनानै जाबोदों। बेनिखायनो दिनैनि दिनाव जों बे बर'फ्रा गिग्रा मानसि नङा, गिया। जों अननायनि बेरेखा जोङो जुजिगोन, अननायखौ जों दिनै माने गादबगोन। दा जों खावलायदों, दा जों जायनाखि आफादफ्रा जों दिनै केस होबाय, बेनो साफिसियेन्ट नङा। जों केस होगोन। जों ट्राइबेल एथ'रिटि एक्टनि आन्दाराव जों जायनाखि केस होबाय, बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों। दा दिनै बेखौ जुदि एरेस्ट खालामनांगौब्ला माने जों केस होनायनिल' दरखार गैया आसलथे। बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ BTC चिफआ इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो। आरो दिफेन बर'आबो दिनै गोसोब्ला बेखौ हमनानै लायहोनो हायो। मानोना बिसोर गभर्नमेन्टनि मानसि, गभर्नमेन्ट मानसि जानाय हिसाबै बिसोरो बेनि सायाव इमिडियेट एक्सन लानो हायो। दा बिथांमोनहा माखौ नेनो हादों जों बुजिनो हाया। बे दाहालागै एरेस्ट जानांसिगौमोन। थांनाय 1 थारिखआवनो जिथु एफा गाज्रि कमेन्ट होदों, बे एफा गाज्रि खोथा बुंदों। दा बेनिखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगौमोन। दा दिफेन बर'मोनहा, प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों। दा जाय हक जोङो रायजो राजा आइ आफाफ्रा जोङो बे मुगैनाय, नेवसिजानाय, बेनिफ्राय जोङो माने
मुक्ति मोननांगोन जों गोख्रों जानांगोन जाहाथे जोंखौ मुगै मोना जोंखौ जाहाथे जोंखौ हेव हेव खालामनो हाया दा असमिया जाथिया माला फैया बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लभ नारायणआसो 13 सेन्सुरियाव बै खायन' खुजानिफ्राय सारगत बामन सारगत कायस्थ' लाबोदों बे सारगत बामन सारगत कायस्थ'नि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर दन्दाबर सन्दिबर ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंश दा बेफोर बंशनिफ्रायनो दिनै शंकरदेबा असमिया जाथि मोनसे गठन खालामदों दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंशआ जोंनि बर'खौसो सैसै लैलै खालामब्ला बे खुनु सैजो खालामथा नङा जों बेखौ सैजो खालामनो हाया आरो जों बेखौ जोङो स्ट्रं भाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धरना बायदिसिना एक्सनखौ जों डेम'क्रेटिक लाबावगोन दा आं मोनसे खोथा आङो बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखाखौ आं फरायनो सानदों बे मा बुंदों असमियाफोरनि एगेन्सै बिथाङा बुंदों असमिया कृष्टि ख'वा खला ख'वा साहित्य ख'वा संगीत ख'वा नृत्य ख'वा फ्राय हय कछारीफोरा धारलुवान नायबा कछारी आश्रय बा हहायलै फवा माधव कन्दलीय प्रथम अखमिया कविता पुथि रामायण लिखिছে खार आदेशत बराही कछारी मानिकफार आदेशत নহয়নে सारगर बामुन आरो सारगर कायस्थ' अखमले खने आनिছিল कछारी रमाकान्त मेस अरफे नील दोष केन बंशीय दुर्लभ नारायण मेसे নহয়নে যদি আজি বামুণ কায়স্থ হতে ঘিনেৰে তোমাক সেই লৈ কৰে কবা বভাহত এতিয়া আমাক হিন দেখি ঘিন কৰিছা একালত কিন্তু আমি তোমালোকক অসমলৈ আনিছিলোঁ যাক লৈ আজিও অসমীয়াই গৌৰৱ অনুভৱ কৰে সেই মহাপুৰুষীয়া কৃষ্টি কলা সাহিত্য নৃত্য গীত আৰু ধৰ্ম খাৰ আশ্ৰয়ত আৰু অনুপ্ৰেৰণাত ৰচিদ আৰু গঠিত হৈ অসমীয়া জাতি সঞ্জীৱিত কৰি আছে কছাৰী হাৰিয়া মেছৰ নাতিয়েক নৰনাৰায়ণ নহয়নে থাকে কিছু কোনেও তোমাক অৱহেলিত কৰিব নোৱাৰে যদিওবা কৰে সি নিজেই অৱহেলিত হ'ব সেইকাৰণে কওঁ শুনা কছাৰী জাতি জীয়াই থাকিলে অসমীয়া জাতিও জীয়াই থাকিব কছাৰী জাতি মৰিলে অসমীয়া জাতিও মৰিব আৰু লগে লগে পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা অসম নামও চিৰকাললৈ মচ খাই যাব কাৰণ বৰ্তমান অসমৰ কছাৰী প্ৰাচীন কামৰূপৰ পৰা কামৰূপীয়া আৰু আজিৰ অসমৰ আচল অসমীয়া बेखौ लिरदों बिष्णु प्रसाद राभा रचना सम्बर लेखायाव दा बिनि पेज नाम्बारा जाहैबाय 948 पृष्ठा दा बिदि गोबां लिरनाय दं जे असमियाफ्रा माला फैया बिनि सोमोन्दैनो दा आं बेफोर लेखायाव गासिबो साम इम्पर्टेन्ट quotations रिगार्डिं दा हिस्टरिकेल बेकग्राउन्ड बड'स बेयाव बर'नि हिस्ट्रिफोरखौ आं गासिबो लिरफानानै दोनदों बेयावनो मोनजोबगोन दा बेखायनो जोङो जोंनि जारिमिना माने मुगैजानाय जों नङा बे हारसाफ्रा जोंखौ मुगैनायनि थाखायनो जोंखौ सैसो खालामनायनि थाखायनो जों आसामनिफ्राय गावनो होननानै जों ओंखारनो गोनां जादों बाध्य जादों आरो बिसोरनि सै खालामनायनि थाखायनो जोंखौ मुगैनाय ट्राइबेलफोरखौ मुगैनायनि थाखायनो दिनै आसामा थुख्रा थुख्रा जादों गावदों आरो दिनै बर'फ्राबो बेनि थाखायनो गावनो नारदों आरो बेबायदि मुगैनायनि थाखायनो बेबायदि मुगैजानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै असमियाव जों थाजानो गोसो जाया आरो असमियाफोरनि बेरेखा जोङो माने आलदा रायजो नागिरदों दा बयबो रायजो राजाफ्रा बे असमियाफोरनि जेरै गरामि भाब बे गरामि भाबैनो गरामि भाबनि बेरेखा जों गसंथारनांगौ आं बेखौ बयखौबो खावलायहरो